खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ जोंबो मोजां जों दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नुजाथि फैलायबाय गोरोन्थिनि थाखाय गिबियावनो निमाहा बिखाबाय दिनै जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोलायगोन लाइमोनफोरखौ फोरोंनायजों लिमारिक खन्थाइ लाइमोनफोरखौ फोरोंनायजों लिमारिक खन्थाइ सुजुदों बिथाङा मा फरायनानै खोनासंहोयो नोंथांमोनहा अननानै खोनासंलांलायदो लिमारिकखौ आङो लिरदों थारमाने लाइमोनफोरखौ फोरोंनायजों आरो थारमाने खन्थाइनि रावजों लाइमोनफोरखौ आं फोरोंलांनो सानदों बेनिखायनो आं लिमारिकजों लिरदों आरो जुलि दाजासै लाइमोनफोर मोखां नायै नायै हिन्जावफोरनि आखल आखुखौ नाय सानै हयै मोजां महरा साननैसोनि संसार जानांगौआ थैजासिमनि इयुन संसारनि थाखाय लादो बासियै बासियै नै लाइमोनफोर महर मोखाङा न'खर दैदेना मोजां आखल गैयाबोला जायो जेंना आखलानो लोखि आखलानो सुनि बेखायनो गोजोन संसार दैदेनलांनो मोजां बासिना ला जुलि जानोब्ला सिगाङाव खामायग्रो थाखा फैसा अब्लासो जानो हागोन गोजोन बिसि फिसा न'खर सालायनाया गोरलै नङा नङाब्ला हाजिरा मावनांगोन बयबो बिसि फिसा मावनानै जानांगोन जायखौ बुङो बाला गुदुं गानाय जानांगोन बेवहाय थावरिनो हानाय बुजिनो रोङाबोला सहायनाय गुन गैयाबोला संसार जानायाव बिसि फिसाय गारलायनाय लाइमोन समाव दा सुजु जुलिनि गोदै सिमां लाइमोन बैसो होनना दाथां उदां उदां जागोन जिउ लाथिख' जुनानै लाखा बासिख' नङाब्ला जानांगोन उजिगासेयाव संसारा लांदां जेबो गैया थारमाने लाथिख' जाहैगोन गसंग्रो लाइमोनफोर गावनि आथिङाव गावनो संसार खुंनायाव मदद होगोन उनाव बेनो सोलोंग्रो हाबा हुखा थोजासे खामायना लाखा आलो गोजोन संसार खुंलांनो हागोन बेजोंनो नै लाइमोनफोर जुलि जानायखौ जोबथा दासान बेफोर साननाया गोरोन्थिनिसो निसान हुगारनांगोन दुखुनि मोदै फसरनांगोन गोलोमदै मानोना जुलिनि उनाव थाबावो गोबां आयदानि बिसान जुलि जायोब्ला उनाव फैबाय थागोन बायदि खामानि न'खर दानायनि गथ' गथाय सामलायनायनि उन सिगां नायहर इयुनखौ सानहर बेखायनो इयुन नायहरनानै लानांगोन बयबो बान्दो जुलिनि उन सिगां नायनानै खानांगोन नोंसोर जुलिनि बान्दो अब्लासो फैगोन न'खराव गोजोना खोन्दो खोन्दो साना हौवा दामाव जानांगोनबो एमाव भुगिनांगोनबो इयुन जिउ लामायाव दोहो दोहो जानांगोनबो एमाव माने थारमाने जुमाय फाग्ला जानांगोन साननानै आगोर मोना बेखौ एमावजों रुजुदों आरो थारमाने एमाव होनाय जौखौ लोंबा जेरै जोङो गाज्रि जायो थिग बिदिनो गाज्रि जागोन होननानै सानदों आरो लाइमोनफोर दा थगायजा रावजोंबो गोसो गोरबो सोलेर दा गथाय रावनोबो सुवा जागोन सोलेरा मुगैलांगोन मालाया बेखायनो साना हौवा गोसो सोलेर नाङा बावसोमनो बिमा बिफाया लाइ होनो नाङा लाइमोनफोरनो जेबो हेंथा होआब्ला लाइ मोनो बेफोरनो गारजेनफ्रा साग्रिद जा मोजां गाज्रि खबर ला नङाब्ला थांलायगोनबो बेरायनो सखि दारागावनो बेरायनो थाङो आरो थारमाने राव गारजेनफ्रा बिमा बिफा जानानै जोङो एसेबो बादा होथाराबा हेंथा होआबा मोजाङाव थांनाया जेबो नङा गाज्रियाव थांनायखौ जोङो नायनानै बिमा बिफाया बादा होनांगोन आरो बेखौनो बुंदों बिमा बिफानि खोथा खोनासङाब्ला लाइमोनफोरा जाहागोन फाख्रा लख्रा बायदि आखलफोरा जुनार बायदि दाजा गुन गोनां जा अब्लासो बाख्नायगोन नोंखौ गुबुनफोरा
जेराव जोंहा मेदामा 12थि खोन्दोनि लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय नङा होमबा नोंथांमोना बुजिनानै मोनखाबाय बे खन्थाइखौ माने लाइमोनफोरखौ लानानै बिथाङा सुजुदों आरोना लाइमोनफोरखौ लानानै लाइमोनफोरखौ माने गियान होनाय लाइमोनफोरखौ फोरोंनायजों लिमारिक आथिखालावथ' रावबो लाइमोनफोरा रावबो फिसाफोरा गावनि बिमा बिफानि फोरोंनायखौ बुजायनायखौ लाया नालाय खायसेफोरा खायसे लायो दिसुं बेनिखायनो जों थारमाने खन्थाइनि रावजों फोरोंबाय हरबाय आरो सोरबा बिमा बिफा गैयाब्लाबो जाहाथे बेखौ फरायनायखौ खोनासंनानै एसे बोसोन लायो हायो जों मोजां खालामलांनो हायो बेनो जोंनि मिजिं आरो बिसोर फिसाफोरखौ मोजां खालामनो हानायानो जोंनि बिमा बिफानि मावनांगौ हाबा जोबोद बिथाङा माने लाइमोनफोरनि गोसो गोरबोआव नांनाय लिमारिक खन्थाइ लिरबाय आरोना खोनासंहोबाय फरायनानै आंहाबो गोसोआव नांलायदों नामा बिथाङा ओरैबायदि माने लाइमोनफोरा जायफोरानोखि बे खन्थाइखौ फरायनानै एबा फरायनायखौ खोनासंगोन बिथांमोना माने गुनि गियानि माने गावनि जिउआव माने एसेब्लाबो गियान मोनगोन होननानै आं सानो आरो नङा होमबा बिथाङा लाइमोनफोरखौ लानानै जाबायदि गियान फोरोंनायजों लोगोसे लिमारिक खन्थाइ सुजुनानै खोनासंहोबाय नोंथांमोना बेवहाय जेनेबा जोंहा उन्दै उन्दै लाइमोनफोरा गोबां माने सोलोंनो गोनां दङ आरो माने बिमा बिफानि बाथ्रा मानियाबालासिनो हरखाब माबा बायदि बायदि माने गोरोन्थि खामानि मावफ्लांगारो आरो नङा होमबा लाइमोनफोरा बेखौनो बिथाङा नै बेवहाय लिरदों आरोना जुलि दालासै लाइमोनफोर मोखां नायनाय माने जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरा आथिखालाव माने महर गोसा नुयोब्लानो बा बेबायदिखौ माने आखल आखुखौ नायाबालासिनो माने माने दा गाब्र' होननानै बुंदो आरोना महराव महर मोखां साननैसोल' माने थिग बेबायदिनो संसार जानाया नाथाय थैजासिम बे समाव माने जोङो माने आखल आखुखौ बासिनानै जेनेबा बेखौ बिथाङा खावलायदों आरो लाइमोनफोरखौ आरो बेबायदिनो गोबां बिथाङा दंबावो बुंबावदो जेनेबा महर मोखाङा माने न'खरखौ सामलाया एबा दैदेना होननानै बुंदों आखल आखुआसो माने न'खरखौ गोजों खालामो होननानै बुंदों आरो माने आखल आखु गैयाब्ला एबा गियानि नङाब्ला जोङो गंसे न'खरखौ माबायदि फोसाबनांगौ बेखौ जुदि गियान गैयाब्ला अब्लालाय जोङो माने गावनि न' बां एबा गावनि संसारखौ माबोरैहाय दैदेनलांगोन माने गावनि देलायनाय महर मोखांखौल' साजायनानै थायोब्ला जोंहा माने गोरोन्थि जागोन आरो नङाबा बेखिनियाव बिथाङा आइजो एबा हिन्जावसाफोरनि बागै बिथाङा लिरदों आरो माने आइजो माहारिखौ माने लोखि एबा माइनावजों रुजुदों आरो बिथाङा जेनेबा खायसे आइजो लानानै आइजो न'खरफ्रा गोजों सोरांनि लामायाव फैयो आरो खायसे माने आइजो लानानै जोंनि न'खरफोरा मा जायो हावासि माने सोरांनि बायदि आरो खोमसि दरसि बेबायदि जालाङो आरो माने न'खराव नांलाय खमलाय रावखौबो जुदि मोजाङै रायदावनो रोङाब्ला आलासि सासे फैयोब्ला बिदिनो बिखौ रायदावनो रोङाब्ला न' सिङाव हाबसोनानै थायोब्ला अब्ला जोंहा माने जोंनि बे न'खरा माने हावासि जायो होननानै बिथाङा बुंदों आरो खोमसि दरसि नङा होमबा बेबायदिनो बिथाङा आरोबाव गोबां लिरबावदों लाइमोनफोरनि सायाव जेनेबा माने जिउआव खामायग्रोनो खिन्थादों आरोना नोंथाङा खामायनायनि उनावसो जुलि जा होननानै बुंदों नङाबा बिसि फिसा खामला हाजिरा मावनानै जानांगोन होननानै बिथाङा सिगिखाबाय आरो लाइमोनफोरखौ सांग्रां जायो बिथां सिगिखाबाय बिथाङा आरोबाव बिथाङा गोबां बेबायदिनो माने लाइमोनफोरखौ गियान होबावदों जेनेबा जायखौ जोङो बाला गुदुं संसाराव हाबनायखौनो बाला गुदुं होनो नङा होमबा बे संसार जानायाव जुदि थावरिनाया एबा बाला गुदुङाव गानाया माने थावरिनाया सहस नङा होननानै बुंदों आरोना बा सानफ्रोमबो बिसि फिसा सामलायनाय न'खर सामलायनाय आरो बेबायदि बुजिलायनाय गैयाबाथ' न'खर संसारा गारलायनाय जाखागोन ना होमबा बिसियाबो फिसायनि बाथ्राखौ मानिनांगोन आरो फिसायाबो बिसिनि बाथ्राखौ मानिनांगोन बिसिनि बाथ्राखौ बा बिनि साननाय हनाय बेखौ सनमान होनो रोंनांगोन ना होमबा आरो फिसायनि जा साननाय हनाय एबा बेखौबो जोङो सनमान होनो रोंनांगोन अब्लासो संसारा सोलिगोन आरो
माने बिबो संसारा गोजोन आङो जागोन। सासेया सासेखौ जुदि सनमान होलायनो रोङाब्ला बुजिलायनो रोङाब्ला माने बयबो सा ससेयावनो गिदिर न'खर जानो संसारा लुबैयोब्ला माने मिलायलायनाय गारलायनाय गैया। जागोन होनदों आरोना होमबा उम। बेखायनो बिथाङा नैबे लिमारिक खन्थाइनि आथिखालावथ' गेजेरजों नुगासिनो दं हौवा हिनजाव गारनानै मिलायलायनो हायियाव मिलायलायनो हाया। हौवाया हिनजावनि बाथ्रा गनाया हिनजावा हौवानि बाथ्रा गनाया बेवहायनो जोङो थारमाने नांलाय खमलाय जानानै फिसाय गारलायनाय जादों बिसि फिसाय गारलायनाय जादों फाथैलाय बिसिलायनाय जागासिनो दङ। बेखौ जोङो फेसबुक खुलिबानो इउटुब खुलिबानो नुगासिनो दङ। बेनिखायनो जोङो दा लाइमोनफोरखौ खन्थाइनि रावजों बुजायहरदों आरो जाहाथे बिसि फिसाय नांलाय खमलाय दाजा बुजिलायनानै जा। लाइमोनफोरखौ गियान होबाय खन्थाइनि गेजेरजों माने गावनि आथिङाव गसंनो नाजाग्रोनोबो थिनदों बिथाङा अब्लासो माने संसारखौ सुखु गोजोनै खुंलांनो हागोन होननानै बिथाङा खन्थाइनि रावजों बोसोन होबाय। आरो बेनि अनगायै आरो बिथाङा गोबां बेबायदिनो लाइमोनफोरनो माने जिउआव खामानि फैनाय आरोना होमबा जायफोरानोखि बे खन्थाइखौ खोनासंगोन बिथांमोना माने जिउआव माने गावखौनो माने जिउ लामायाव दैदेनलांनायाव माने गियान मोनगोन आरोना होमबा। आरो बेबायदिनो बिथाङा गोबां बुंबावदो जेनेबा लाइमोनफोरा आथिखालाव सानो ना होमबा जुलि जानायानो जिउनि जोबथा सानो माने नाथाय बे नङा जुलिनि जुलिनि बान्दोआव गोबां जुलि जाखांनायनि उनाव खामानि मावनांगौआ बांसिनसो मानो होनब्ला जुलिनि उनाव गथ' गथाय मोनगोन गथ' गथायखौ सामलायनांगोन लेखा फोरोंनांगोन गाननाय जोमनाय होनांगोन जानाय लोंनाय बायदि फारसेनिफ्राय जोंहा थारमाने जोबथा नङा जुलिनि बान्दोआ बियो बारायोसो थारमाने गुवारनिफ्राय गुवारसिनसो जायो। बेनिखायनो जोङो थारमाने बारायलांबाय थायो जुलि जाखांनायनि उनाव। बेनिखायनो जोङो थारमाने खावलायदों दानि लाइमोनफोरखौ जाहाथे जुलिनि बान्दोखौनो जोबथा दासान दानि जिउआव माबा मोनसे नोङो गावखौनो राफोद खालामनानै लाग्रो आरोना होमबा बिखौ बिथाङा खन्थाइनि रावजों फोरोंहरबाय आरो थिग बेबायदिनो आरोबाव गोबां बिथाङा लिरबावदों दिनै लाइमोनफोरखौ माने बिमा बिफाखौ बुंबाय आरोना होमबा दिनैबो दारागाव गाबोनबो सुखि बेबायदि माने गावनि फिसाफोरखौ हगारसावनानै बा होयो सानो होन्दों आरो बिथाङा। नाथाय खायसे गथ'फोरा ओरैबायदि अख्रा दङ ना होमबा बिमा बिफानियाव जेबो सोङा हौवा बिमा बिफाया बेफोरखौ जेबोआनो मिथिया माब्लाबा सुकियाव थांगोन माब्लाबा दारागावआव मोजां खामानियाव थाङोब्लाथ' जेबो नङा नाथाय गाज्रि खामानियाव थांनायखौ बिफानि आन्दोआव थाङोब्ला लोङैखौबो लोंहैयो जानो नाङैखौबो जाहैयो बेरायनाङै जायगायावबो बेरायहैफ्लाङो। बेनिखायनो आङो थारमाने बिमा बिफाखौबो एसे साग्रिद जानो खिथादों आरो जाहाथे बिमा बिफाया एसे नोजोर होयो फिसायाबो बबाव थांदों मा मावहैदों बेखौ बिमा बिफायाबो एसे खबर लानांगौ आरो। मोनसे न'खराव साग्रिद जानोबा गोख्रों जानोबा बिमा बिफानिफ्राय फिसानिफ्राय बारहावानिफ्राय मोनफ्रामबो साग्रिद जानांगौ गोख्रों जानांगौ अब्लासो जोङो गंसे न'खरखौ समायना खालामनो हायो फिसाफोरखौ जोङो गोख्रों राफोद खालामलांनो हायो आरो। बेनिखायनो खन्थाइनि गेजेरजों एसे बोसोन हरदों आरो गारजेनफोरखौबो। आरो बिथाङा 12थि खोन्दोआव बुंदों आरोना माने बिमा बिफानि खोथा खोनासङाब्ला लाइमोनफोरा जाखागोन फाख्रा लख्रा बायदि आखलफोरा होननानै बुंदों। थारमाने जिब जुनारफोर बायदि जाहैगोन आरो जाय गथ'फ्रा बिमा बिफानि बाथ्रा खोनासङा गाव गोसो मथे मावो बियो उनाव जाहैयो जुनारफोर बायदि जाहैयो आरो थारमाने मान सनमान गैयै जाहैयो गावनि गोसो मथेल' मावग्रा बेफोरबायदि जाहैयो आरो बेनिखायनो नुगासिनो दङबो। बेनिखायनो खन्थाइनि रावजों एसे सोंखारिनाय जादों आरो सोंखारिनायजों लोगोसे बोसोनबो होदों। बोसोन होबाय दानि जोंनि आखल आखुआ लाइमोनफोरनि आखल आखुआ जोंहा मा जुनार बायदि जानाङा होनना बुंदों आरो बिथाङा माने खायसे बिमा बिफाखौ होसिख्रावो एबा बिमा बिफाखौ दाद्रि होयो होनबा बेबायदिखौ जानो नाङा गुन गोनां आखल आखुनि जायोब्ला बयजोंबो बाख्नायजागोन बयजोंबो अनसायजागोन होननानै बिथाङा गियान होदों आरो माने जोङो दाथ' नुनो मोनो ना होमबा गोबां गथ'फोरा माने बिमा बिफाखौ दाद्रि होनानै आखाइ दिखाङो सोरखौबा बुयो
गावनि न'खरावनो गावनि सोरजिनाय हा हुआवनो गोबां बिमा बिफाया गथ' गथायनि थाखायनो माने थानो जानो लोंनो सान्ति मोना आरो ना होमबा सुखु गोजोन मोना बेबायदि खालामनाय खामायनानैबो धन सम्पति खामायना होनानैबो थाखा फैसा बिबानो होनानैबो थेवबाबो आरो फिसाफोरनि सायाव सान्ति मोना आरो सान्ति मोना खायफा बेबायदि हौवासायानो जा हिनजावसायानो जा लाइमोन गथ'फ्रा बेफोरबायदि जागासिनो दङ थारमाने थाखा फैसा लांनानै जेरावबो खाना जाग्लुंहैनाय पार्टि जाहैनाय बार्थडे खालामहैनाय हाबा जाहैनाय बेफोरावल' इन्टारेस्ट दं खायफा खायफा लाइमोनफोरा गावनि मावनांगौ खामानिखौ बावगारनानै दानिया समाज बेरेखा बा माने बेबायदि खामानियावसो थाहैयो आरो मुखुब थाहैयो जेन बेबायदि जाया होमबा गावनि बिमा बिफाखौ माने अरायबो माने खोनासंनांगौ बाथ्रा मानिनांगौ बिमा बिफाया माब्लाबाबो गाज्रि बोसोनखौ होखाया ना होमबा गावनि गथ' गथायखौ माने मोजां जाजानो लुबैयो आरो नाथाय बेबायदियावनो गोबां गथ'फोरा माने गावनि बिमा बिफाखौ थगायो आरो माबोरै थगायनो हायो नोंथांमोनानो साननानै नायलाय बे उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ बुंदों आरो माने जायफोरानो गावखौ थगायनानै लानाय बिमा बिफाया बिसोरनि थाखायनो माने गावनि फिसाखौ गाज्रि जाथों होननानै गासै खामायनाय रां रुफा बेसेबां माने खरसा खालामो गारजोबो अब्ला बेबायदि बिमा बिफाखौ थगायनानै माने खायसे गथ'फोरा बिरि सादा सिगारेट सोबनाय बेबायदि निसा जुक्त बा गाज्रि खामानियाव आगान सुरो आरो ना होमबा जेन बेबायदि जाया आरो बेखौनो जोङो नैबे चेनेलनि गेजेरजों जोङो जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ खावलायो आरो ना होमबा खावलायबाय आरो बेबायदि जेन जाया आरोना अरायबो सोरांनि लामाजों आगान सुर बिमा बिफाखौ मान सनमान हो फोरोंगिरिखौ सनमान हो जों बेखौनो खावलायो आरो बेजों लोगोसे गावनि गुन गोनां आखलखौबो समाजनि गेजेराव गुन गोनां जानो नाजा बयजोंबो बाख्नायनाय जानो नाजा बेखौनो जोङो हास्थायो आरो बिमा माहारि जानानै जों बेखौ हास्थायहरो दिनै जोङो गोबां सावरायनांगौ होननानै सानाखै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर बावबाय लोगोसेनो जोबनायाव जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय